ओइ जोंना रायजोफोर बोथोरजों लोगोसे दिनै फार्स्ट टाइम नाव बारनाय जाबाय नैबे आमथेखा घाटजों सालायग्राया होखांखायो नै खमफा थुगाफान रुगु मोनहोलायखायो देरबायलै दैयाबो रुगुं मोनहैथारनोसै जोंना बिदिनो बोथोर सफैबायथाय जेब्लायबो बोसोरफ्रोमबो सोरबा सोरबाथ' जा गिलायो ना गाखोफेरनायफ्रा सिस्टारफोरखौबो दा गाखोलायदों जा गिनाय नुदों आं भिडिअ खेबनायखौ हाब नायाबो बारस'लायदों माथो ना फैगोन एबाराव नांगल दैमा दा आमथेखा थांनो नागिरदों